Halo guys, ini punya di Maria Biau jajan tangan ngomsi apat bolon tamlan lagi sedang apat boro YouTube channel. Ini kamu goदान channel ke subscribe खालामलादो आरो भिडिअ खौ नायबाय थादो। खाथिनि घन्टा बटनाव जुमुदै गारलाना होलांदो। हरे कृष्ण बाबा मेंबाय दे मा गरम फै ओइ आब्रासो गरम बोथोराव गरम जाया मा थान्दा जागोन नामा मार आब्रालाय नोंसोरो ओरैबो ओरैबो साला उच्चाया उच्चा जालायबायानो बिनिया बाथ्राफ्रानो उच्चा बिनिया माथो उच्चा बाथ्रा बुंदों आंलाय थिगखौनो बुंदोंआनो माथो आंलाय बाथ्राखौलाय नोंसोरसो उच्चा बायदि मोनो आंनि बाथ्रा बुंनायखौ गरम बोथोराव गरम जाखागोन थान्दा बोथोराव थान्दा जाखागोन बेखौ जेबो गाज्रि मोननो लागा बाथ्रा गैया जारलासो नै आरो गोजां बोथोर फैगासिनो दं दानसे दाननै दुगैयागारा थानाया मोनफैबायसो मोनामब्रुंसो थानांसिगोन दा नै दुगैनो बानानै गाल्ला अब्लाबो गोजां बोथोरा एसे मोजां मोनोलां गोजां बोथोरखौल' गरम बोथोरा बानजाद्रायालै एकदमबारे आंहा हले गरम बोथोरखौसो मोजां मोनो फेना लगायदो मोनायाव आरो खिबु फैलाना उन्दुना थादो टेनसन फ्रि जारलालाय नोंजोबो बै गोजां बोथोर होनबा बै खिखांनानै खिबु फुनायखौनो मार खस्थ' मोनो आं आंथ' खिबु फुखाया गोजां बोथोराव फुगारनासो लाखायो लेथ्रा खाराब जगतनि खाराब मानसि नों मा खाराब नोंलाय बेसेदा साफा गावस्राबा माथो गोजां बोथोराव दुगैयागारा थायो माथो हप्तासे गाहाम नोंसोरबोलाय ओरैनो एसेफ्रा फोननानै मोदोमबाय मोखांफोरखौ सुबाय खना मोनामनायफ्राव एसेनफोरा मोजाङै होना लाबाय थांबाय बेरायनो बेखौनो खोब साफा मोखांफोर मेकआप खालामना लानानै खोब टाउन सहराव दारा खिथिहैबाय नाव बेनो नोंसोरनिया साफा जानाया लाजिनाङा थार बाथ्रा बुंनायखौ लाजिनाङा दै नोंगौखौसो बुंखादों मा लाजिनो जेबो लाजिनाय बाथ्रा गैया बेयाव उच्चा दा बेफोरखौ बाद दोनथ'दो देग्लाय दुर्गा फुजा जागोन ना जाया नोंलाय दुर्गा फुजा औ माथो बन्धसो होनना खोनादों फुजाखौबो देबार बन्ध जाबाबो जायाबाबो जेबो अरजाया आंहा बेनाबा बाथ्राफोरानो उच्चा गोजाखा मोनफ्रोमबो बाथ्रायावनो उच्चासो उच्चा माने आंना बाथ्रायानो सादा सिदा बाथ्राखा आं थारला थुरला बाथ्रा बुंखायो बेखायनो आंखौ उच्चा बायदि मोनो आंखौ उपाय गैया उच्चा होनबाबो मा होनबाबो आंना बाथ्रायानो बिदिखा ओइ र' माथो मोनायाव मोदाय ओंखारग्रा जादों माथो खिबु बिलिग्रा मोदाय नामा ओंखारो माथोलै हसाना मिसालै मा नहक दहक मोदाय औ आंबो खोनाजांदो मोनायाव खिग्राफोरासो गिनो लागा जाबाय दा गिथाव जादों